साम'आ बिदि साबा हागौ सिलाक ओंखारो आब' साम'खौनो सागं सायो बिदि सागं सायो साम' ओंख्रिखौ साम'खौनो सागं सायो आरो करें करेंसो मोनजागोन बे मासे असान्थ्रि ओंख्रि संनाय जाखोहाय साम'खौ सागं साबाय नोङो इम्पर्टेन्स कमेन्ट जायखौ माने आङो सिगाङावनो एन्सारखौ होबाय थाखादों माने दाबो सेटिसफाइ जाया सानैजों गोबोरखि गोनां सेन्देलखौ इखौ नुदोंना ओरैबायदि सोबागोन आङो लोगो मोनबा मिथिगोन ना YouTube family for Babli Doctors welcome back to my channel जोंना गासिबो फरायहरबाय फिल्डआव फैलायबाय जों एक्सारसाइज खालामनो नांग्राफोर फैसोदो नै हामला सेल्फि नङागौ माने बोरैबा फुदलाला नुग्रा जाबाय एकदमबारे गोदानसो लानांसिगोन माला लादो फैला दे ओजायसो लानांसिगोन रानि सेल्फि थ' दिनै आङो मा खालामनो नागिरदों मिथिगोन ना दिनै खारनो फैदों बाट आङो एक्सारसाइज खालामथ'ला दिनै मानो मिथिगोन ना नोंसोरनि कमेन्ट्सआ ओरैबायदि बुंफबना दं आंनि माबायावहाय आं बे साननैसो बिराद कमेन्ट्स फरायथाराखै रावनिबो कमेन्ट्स माने रिप्लाइ होआखै रावनिबो ओमफ्राय सोरबा मानसिफोरा कमेन्ट्स हरलायदो जे बा दाना रिप्लाइखौनो हरला माथो बिदि होननानै बिदि नङा आङो टाइमबो मोनथाराखै आरो बहुत बिजिमोन ओमफ्राय दाख्लै साननैसोआवथ' आमाइनि थैनायाव थाबाय बहुत इमसनेल बिदि जानानै खारन आमाइया आंनि बहुत टाचमोन नालाय आङो आमाइखौ उन्दैनिफ्रायनो मोनदों ओमफ्राय सोरबा सासे आगैया कमेन्ट्स हरलायदोंमोन जे आब'आ थाम्बनेलखौ माबा होबाय नामा भुल लिरबाय नामा आमाइया होनो नागिरनाया बिफाया लिरबाय नामा बिदि होननाया बिदि नङा आङो बिफा होननानै लिरखादों खारन आङो मामाखौ बिफा बायदियानो सानखायो आंनि सेकेन्ड बिफा बायदि आङो साननानै लाखायो खारन आं मामाखौसो उन्दैनिफ्राय मोनदों आंहा उन्दैयावहाय जेबो मेम'रि गैया आंनि बिमा बिफाजों आङो बिसोरखौ गोसोआवनो गैयामोन उनावसो आङो मिथिनाय बायदि जादों आंना बिमा बिफाया बेसो होननानै खारन आं उन्दैनिफ्रायनो आङो 3 इयार्सआवनो आं गोसोआवनो गैयामोन आं मामामोनजों बोरै थाहैनाय बोरै लांनाय माबायदि लांनाय बिदि आंना उन्दैयाव जास्ट मेम'रि दङबा खालि मामामोनजों दङ उन्दैयाव आं जिखिनि गोसोआव दं माने गोसोआव थाजोबनाय बेनिफ्राय स्कुल फार्स्ट आंनि स्कुल फार्स्ट अ लिरनाय सोलोंनाय ओमफ्राय उनावहाय फार्स्ट स्कुल थांजेननाय मामानि आखाइयाव हमनानै फार्स्ट स्कुल ड्रेस सिलायहैनाय मामिनि साइकेलजों गाखोनानै आंनि खानाय हनाय मामाजों उन्दुफानाय सब मामाजोंसो आरो ओमफ्राय आनैमोनजों बिराद अनोमोन ओंखायनोथ' आं मामानि टाचमोन बिराद इमसनेल जादों आङो बे जेबायदि कन्डिसनाव थैदों बे एक्सेप्टेबोल नङामोन आंनि थाखाय बेनिखायनो माने आङो जेबोखौनो खालामनो हायासै जेनेबा फाइनान्सियेलि आंनो बुहुत उइकखा नालाय ओंखायनोथ' मामाया एसे बेमार जाथाबनानै दंमोन आरो एसे मोजां जुदि ट्रिटमेन्ट खालामनायमोनबा हामगौमोन खिन्थु आरो आंनिबो हालोदा बेनो जाहैबाय ओमफ्राय होजोंहायबो मामायाल'सो खामायनाय मानसिमोन नालाय ओंखायनोथ' मामा जै जब्रा जादों बै दिननिफ्रायनो बिसनाबो न'खराव एकदमबारे बोरैबा बेले बेजे बिदि जालांदोंमोन आरोना ओमफ्राय बेफोरबायदि बुहुत बिदि हालोदाव थैदों आरो बेनिखायनो बिराद दुखु मोनदोंमोन आंबो जेबो खालामनो हायासै बेफोरबायदि आरो नङाबा मोजां ट्रिटमेन्ट मोननायबा हामगौमोन बिदिमोन आरो थ' बेनिखायनो ओमफ्राय कासावल'सो आं भिडिअ लानाय जादोंमोन नालाय मामानि थैनायनिफ्रायनो आं इउटुब दाङाखैमोन मबाइल बिदि भिडिअ खालामनो गोसो जायाखैमोन थ' बेनो आरो ओमफ्राय कासनिफ्राय एसे स्ल' जादों ओमफ्राय कासनिफ्राय एसे एनै भिडिअ खालामदों आरो होमबाबो आं कमेन्ट्सखौ रावनिखौबो रिप्लाइ हरखायाखैमोन माने सोलाबाखैमोन आरोना ओमफ्राय साननैसो थानानै आरो खानाय स्ट्रेट खालामबाय बेहाय माबाबाय खामानि मावनो हायाबा माबाबा मबाइल दांनो बिराद बासै आङो ओमफ्राय उनावहाय सुहैबाय माबाबाय बेनिफ्रायसो आं भिडिअ स्टार्ट खालामदों नालाय थ' बिराद बुरजा जानायथ' कमेन्ट्सफोरा स्पेसियेलि माने मिथिगौ ना साम' ओंख्रि संनाय जायिनि कमेन्ट्सआ थ' आङो दा कमेन्ट्सखौ लागोन साम' ओंख्रि संनाय जायिनि माखासे आङो लिरनानै लाबोदों नैबेहाय बे रानिनि हेन्ड राइटिं रानिया माबा जाबाय बेखिनिखौ लिरना लाबोदों ओमफ्राय उनाव साम' ओंख्रि संनाय जायिनि कमेन्ट्सखौ माबा मबाइलाव नायनानै फरायगोन खारन आं लिरख'जोबनो हाया ओरैबायदि बुरजा ओरैबायदि भोर साम' ओंख्रि संनाय जायिनि माने सबबो बे मोनसे भिडिअआवहाय खालि 99% साम' ओंख्रि संनाय जायिनिल' कमेन्ट्स आरोना ओमफ्राय दा कमेन्ट्सखौ फरायनोसै आङो माने साम' ओंख्रि संनाय जायिया ओरैबायदि जायाखैना आंना बाप्पा बयनाबो बेनो माबाया ओमफ्राय आङो लास्टावहाय रिप्लाइखौ होगोन कमेन्ट्सखौ बयनिखौबो फरायगोन खारन गासैनिखौबोथ' रिप्लाइ होजोबनो हानाय नङा आङो लिरनानै बेनिखायनो आं कमेन्ट्सखौ फरायनो लादों आरो जाहाथे नोंसोरो बयबो खुसि जायो बेनि अके ओमफ्राय उनावहाय दा आङो कमेन्ट्सखौ फरायनोसै लेट्स गो दा अन खालामनानै लाबाय आङो साम' ओंख्रि संनायनि भिडिअखौ कमेन्ट्सखौ ओमफ्राय उनावहाय बेखौ दा दसे उनाव फरायगोन बेहाय बिराद इम्पर्टेन्ट कमेन्ट्स दङ ओमफ्राय दा साम' ओंख्रि संनाय जायिनि कमेन्ट्सखौ फरायनोसै फार्स्टआवनो आं कमेन्ट्सखौ फरायनो लादों गंगा बसुमतारीनि साम'खौनो सागं सायो आरो करें करेंसो मोनजागोन बे माबा करें मिथिला ओमफ्राय सोदोमस्रि बर' मा ओइ नै इनिखौनो लोंथ' थां
सोदोमस्रि बर' सोदोमस्रि आगैया होदों साम'खौ बेदेरखोना खनदेरखो साम'खौ बायदेरखोना खनदेरखो साम'आ एसेल'मोन ना ओमफ्राय उनाव बुरजा नुबायना बायदेरदोंमोन खोमा ना बायदेरदोंमोन साम'खौ सोरबा बिबारि नार्जारि आगैया मासे असान्थि ओंख्रि संनाय जाखोहाय गजब बेइज्जती है ओमफ्राय भलिबल पावार मिनि थैसिगौमोन आं आब' साम'खौ सागं साना दिनैसो नुफेरबाय आं सबायखौ रुना लाग्रोनांगौ अके आं दा दसे उनाव रिप्लाइ होगोन बेनि एन्सारखौ आरो ना ओमफ्राय मैनाथि ब्रह्म बिथाङा हरदों बिदि सागं सायो साम' ओंख्रिखौ बायख्ला जोबगोनसो बे आब' रेग' साथारबाय मानो सादों बेखौबो आं उनाव खोन्थागोन ओमफ्राय जेलिना बसुमतारी मनायाव सोना हुबा सहज जायो बिदि आखाइजों हुबा आखाइया दुखु मोनो नंगौ आखाइया दुखु मोनो बिदि हुबाथाय ओमफ्राय मनायावबो हुयो खिन्थु आं इदिनखालि साम'आ एसेल'खाय बिदि हुदोंमोन आरोना ओमफ्राय दंबावो भाजाबो गैया लेमन स्टा भाजाबो गैया बोरै जायोनो भाजा नांलायगौ आरो ओंखाम जानो नोंहाय जोंहा जायो आरो बिदिनो जोंलाय माथो माबा बाथोनजोंबो जायो संख्रिजों माने बानलु थुफ्लेलाबायनानै जायो जोङो भाजा नांलाया जानो ओमफ्राय लक्ष्मी बसुमतारी सबायखौ रुनानै ओमफ्राय साम'खौ एवनानै सबायाव होनांगौ आब' माबायदि संखो नोंलाय बिदिबा गोथाव जायाना जाफेरैखाय मिथिया आब' जोङो बिदि संना जायाना बेखायनो गाज्रि मोननो नाङा दे मोना दे माखौबा नोंसोरबो जोंनि बायदि संनानै जायाना आंखाथ' मिथियाखै नोंसोरबो जोंनि बायदि संबा नोंसोरबो मिथिगोन नोंसोरबो जायो ओमफ्राय बिउटि बर' आयु साम'आ बायजोब्बाय बे सबायखौनो रुना लाग्रोनांगौनो साम'आ बायखोना साम'आ गथा गथा दङ नोंसोरो आङो खिन्थाबासो सोमनायखौ नुवाखै आरो नोंसोरो बायाखै माथो उपेन बर' साम'खौनो सागं सायो बयबो माने कमेन्ट जाबाय साम' सागं सानाया ओरैबायदि मिस्टेक जाबाय माने जानोबा गजब बेइज्जती है सोरबा साया ओमफ्राय कनक बसुमतारी साम'खौ बिदि साना साम'आ बायखैना बायो साम'खौ एवना खांना दोनथ'ना सबायखौ फोमोनग्रोनांगौ कमेन्टसा सेम गोजाखा बिदिनो गोजाखा बांसिन कमेन्टसानो बिदिनो गोजा ओमफ्राय फुंखा ब्रह्म आयु साम'खौनो सागं साबाय हागाव सिला ख्रेब ख्रेब मोनजाजोबसिगोन बे ओमफ्राय जसना दैमारि जायाखै नोंनि साम' संनाया ओमफ्राय अनसुमा बसुमतारी साम'खौनो साबाय नोङो आब' बिदि आरो ओमफ्राय उर्मिला बसुमतारी सागं सानाङा नानि खारै होनानै रुबाय थाब्लानो सबायाबो साम'आबो मोनो बिदिब्ला हागाव सिला मोनजाजोबोनो ओमफ्राय फुलस्रि दैमारि साम'खौ सागं सायाथ' आब' हागाव सिला जायो आरो बांद्राय एरबाय थाबाबो बायोनो ओमफ्राय आइ लाभ फ्रि फायार नोंनि साम'आ सोबबाबो गनाय नंला खामजोब्बायनो खामजोब्बायनो खामाखैलै गदोंथ' ओंख्रि मानि गनानै थालायदो ओमफ्राय प्रमि लाइस्रि कमेन्टस फरायनाङो प्रमि लाइस्रि सबायखौ रुना लाग्रोनांगौ हाय आब' ओमफ्राय मण्डल बर' साम'खौनो बिदि सङो आरो ओमफ्राय गोहोम बसुमतारी साम'आ बिदि साबा हागाव सिला ओंखारो आब' ओमफ्राय MB ABO मोखै होना रुनांगौ बादामालि नांनाया खारजोबो औ नंगौ गोखै होनानै माबाबाथाय मोजां साफा जायो खालामो बिदिबो खिन्थु ओइदिनखालि खालामाखैमोन आङो ओमफ्राय सेम बिदिनो कुइसन लेबु होबाथाय माबा जायो बिदि होननानै गुफुर जाथारोनो होननानै बुंहरदों आरो सेम उमेश बसुमतारी बिथाङा ओमफ्राय काव्या बसुमतारी ओंखाम संग्रा न' गैया नामा आब' माथो बांसिनानो खामसालियावसो संनाय नुबाय थायो माने जोंहा अदाबाव संबाथाय ओंखाम संग्रा न' गैया ओमफ्राय गेसाव संबासो ओंखाम संग्रा न' माने गेस दोनग्रायावहाय बनजों संबाथाय थिङा माबा जाजोबो ना गोसोम जाजोबो ओंखायनोथ' माने ओंखाम संग्राखौ जोंहा सिफायदों नालाय दा गोदान बानायथ'वाखै ओंखायनोथ' बाहेरावनो सङो जेथिया गेसा जोबो आरो ना बेनिखायनो आरो ओमफ्राय सेलिना बसुमतारी साम'खौ बिदि संब्ला साम'आ गावना हाबगोन सबायखौ रुनांगौ बिदि होनदों आरोना ओमफ्राय जिउति रामसियारि साम'खौ बिदि डाइरेक्ट थाव होना संग्रोनाङा सिस बेसेम ओमफ्राय उनावहाय सरला नार्जारि जिखुनु गोदौफावनाय जिनिसावनो टेस्टि जाखायो राइट खोथा अनिता मुसाहारि हे आब' साम'खौ सागं साबाय नोङो ओमफ्राय एगेन मागुनि ब्रह्म
गानसो खोनादोंमोनलां सिगां साम' ओंख्रियावबो सागं सानाय लाफा ओंख्रियावबो सामब्राम गुफुर देना होनाय दा नुबाय आब' नोंखौ सागं सानाय ओरैबायदि माने ओरैबायदि जायगायाव जुदि जेबो रोङा माने आङो देखा आपने लापरवाही का नतीजा है ओमफ्राय गोमसार बसुमतारी मेथाइयावसो खोनादोंमोन सेम मेथाइयावसो खोनादोंमोन आं साम' ओंख्रियाव सागं सानाय दे आंहाथ' खोनाफेराखै इदि मेथाइ दंमोन ना खोनासंनांसिगोन आङो आमखा दालदां गेमिं है साम' आरो सबायखौ इदि सङोमोन ना खोमालै फार्स्टआव साम'खौ फ्राय खालामना होग्रोनांगौ बिनि उनावसो सबायखौ रुग्रोनांगौ बिनि उनावसो सबायाव साम'खौ होनांगौ गावनाबो जायाखै ओरैबायदि गोलाव गावनाबो जायाखै मा होनो बिजति बर' साम'खौ बिदि सङा जाम्बिनो ओमफ्राय मिजिं बसुमतारी मिनिनानै थैसिगोन आं साम'खौ सायो आरो आं जाला बे ओंख्रिखौ नोंनो होखायाबो आङो जोंसो मिथिगौ बेसे गोथाव जादोंमोन सोला स्लिपजोबदों नोंनो थाखालाबो ओमफ्राय देबिश्री गयारी आगैया हरदों ओइ जाम्बि जुनालि साम'खौ सागं सायो नामा साम'आसो बायख्रेबजोबगोन माथो बिदि सङाना साम'खौ दालियाबो सबायफोरखौ रुग्रोनोसो नांगौ सागं साखांनानैसो साम'आव होनांगौ ओंख्रिखौनो रहिता ब्रह्म जायासै नोंनि साम' संनाया खन्थाइ नार्जारि मा साम' संनाय जाखो बिदि संना जायो ओंख्रियानो जाजानाय नंला दैलाव ख्रेब ख्रेब थावनाय नंला गोथाव जादोंमोन हायाबो रिना गयारी बिथाङा हरदों साम' ओंख्रियाव सागं डेन्जार कुइसन मार्क आरो ओमफ्राय मनमति वारि बिथाङा हरदों साम' ओंख्रियाव पाक्रास नायो ख्रेब ख्रेब मोनजासिगोन माथो सब बेनो कुइसना ओमफ्राय रम्फा ब्रह्म बिथाङाबो हरदों सोरखौ नुनाय साम'खौ सागं सानाय नोंखौसो नुबायनो आइयै भगबान आंखौसो नुबाय ओमफ्राय मिरिना आगैया हरदों साम' ओंख्रियाव सागं साया आब' होननानै ओमफ्राय ललित गयारी साम'खौ मानो साखो सुदेम बसुमतारी सबायखौ बिब्दि सागं आब' सबायखौ रुगार ओमफ्राय सेम माबा कुइसन ओमफ्राय के नार्जारि बेखौ आं मिथिखायो मोजाङैनो आगै आंनि सिनायनाय साम'खौ इदि सङा आगै साम'खौ होना सेम बेनाबो सेम कुइसनानो साम'खौ माने एवग्रोनानैसो माबाग्रोनानैसो बिदि आरोना बिनि बुंनाय मथेबाबो ओमफ्राय तनुराम नार्जारि साम'खौ सागं सायो जाम्बि आलंगिनो ओमफ्राय गोजोनथि बसुमतारी लास्ट कमेन्ट बियो लास्ट कमेन्ट्स गोजोनथि बसुमतारी साम'खौ मानो साखो आब' बिदि साया आब' सबाया मोजां साम'जों रुबानो गावनो गेब्लेखायो आब' नों होखादोंमोन सबायखौ औ होखादोंमोन ओमफ्राय दा आं एन्सारखौ होनोसै बेनिखौ एक्चुअलि मा मिथिगोन ना आंबो सबायखौ रुग्रोयो माने साम'आ जोंनि बे दैमायाव जि साम' मोनो बेयो बाराद्राय माने गेब्लेया माने बिराद गोरा जायो जोंनि साइडनि बे साम'आ गोसोम गोलाव साम'आ ओंखायनोथ' आङो सागं साफादों खिन्थु गेब्लेयाखै जेबो ख्रेब ख्रेबबो मोनजायाखै जोङो लासै जादों ओंखायनोथ' ख्रेब ख्रेब जेबो मोनजायाखै सागं आरो जोंहानि सागङा बे साम'खौ मा गेब्लेहोनो दे सबायानो गेब्लेबावाखैसो बेनिखायनो आरोना ओमफ्राय खिन्थु आङो बै मोनसे दाहोनाय ना मा बिदि साम' माबाफोराव जि मोनो बिलोफोराव जि मोनो बिदि साम'खौ बिदिखौबाथाय आङो माबाखौ रुग्रोयो माने बेना पातला जायो माबाया बिख्रबा ओमफ्राय बायनायनि चान्स थायो आरो बांसिन बेनिखायनो आरोना खिन्थु बे जोंनि साइडनि जों गोलाव गोसोम साम'आ बिदिखौबाथाय आङो बायनाय मोना आरो बेनिखायनो आङो रुग्रोदो नङाबा आं बिदिबो सङो माने सबायखौ रुग्रोनानै साम'खौ एवनानै बोखांनानै सबायखौ होनानै उनाव साम'खौ होनानै होफिनो आरो बिदिबो सङो आंबो बेदिनखालि जोंहानाबो गोथाव जादोंमोनथ' बहुत गोथाव जादोंमोन नोंसोर माने नोंसोरनि बायदिल' संनानै जानो आंनि बायदिबो संना जानो ट्राइ खालामनाय बेसे गोथाव जादोंमोन थ' बेनो आरोना ओमफ्राय सिगांनो दङ बयबो गावबा कमेन्ट्सखौ हरदों जायि बायदि होननानै कमेन्ट्स खालामदों सिगांनो दङ जेनेबा जेबो नङा जायखिजाया आङो कमेन्ट्सनि रिप्लाइ हरनो हायाखैमोन नालाय दा बयनिबो कमेन्ट्स फरायबाय अके आगैमोन ओमफ्राय दा नेक्स्ट कमेन्ट्स बिराद इम्परटेन्ट कमेन्ट जायखौ माने आङो सिगाङावनो एन्सारखौ होबाय थाखादों माने दाबो सेटिसफाइ जाया सानैसो मानसिया नाम गैया बिथांना फार्स्ट कमेन्ट्स इउजार मायबा बिदि नाम गैया नोंना फिसाया माथो नुथारा प्रासि ब्रह्म गुमैखौ दाबो खनसेबो नुफेराखै आब' प्लिज मिथिनो लुबैदों ओमफ्राय गुमैखौ देखाय आब' आरोबाव एगेन इउजारि के बोराया बहा थांखो बुन्दु रुबि मय गृहिणी गुमैखौ देखाय आब' जिपि बसुमतारी आब' गुमैखौ नुथारा
मा जब मावो गुमैया अननानै खिन्थाहर आब' आङो बेसे इनि कमेन्ट्सखौ आङो लिरखांनायनि उनावबो सानैसो आरोबाव दिनै कमेन्ट्स हरनाय नुबावदों आङो गुमैया बहा थायो गुमैखौ नायनो लुबैदो बिदि होननानै बेसे सोंहरबावनो नोंसोरो भगबान आङो अलरेडि Q&A भिडिअ होखांबाय बेनि आङो गुमैनि सोमोन्दै नोंसोरो थांनानै आंनि Q&A भिडिअखौ नायहै थां मिथिनो लुबैथारदोंबा आङो मा बुंदों भिडिअखौ कमप्लिट नायजोब Q&A भिडिअखौ होमबाना बुजिगोन आंनाव सोंबाय थांनांला आङो रिप्लाइ होनो बोरैबा मोनो अके ओमफ्राय लास्ट कमेन्ट सासे मानसिनि मिथिबाय लास्ट कमेन्ट सासे मानसिनि दैमालु रामसियारि हारसा साइज गथ'ले बेटुखौ होनदों जेनेबा हारसा साइज गथ'ले बिफाया अरिजिनेल बर' नङा दांनो इखौ नुदोंना गोबोरखि गोनां सेन्देलखौ इखौ नुदोंना ओरैबायदि सोबागोन आङो लोगो मोनबा मिथिगोन ना जाद जाद इदि कमेन्ट्स दा हर मिथिगोन ना मानसिया गोसोम जाबानो जे हारसानि गथ' जागोन माबा खोथा नामा गोदाव सोराव खोथा बुंनाङा इदि जानला मोनला कमेन्ट्स आंखौ जि बुंनो बुं आंनि बेटुनि सोमोन्दै बुंनाङा आंनि फेमिलिनि सोमोन्दै बुंनाङा बुंखाबाय आङो रागा जोंनो ओंखारो आङो बिदिबाथाय जाबाय जोब्बाय कमेन्ट्सआ फरायजोब्बाय आरो सोरबा मायबा कमेन्ट्स हरबावदोंबा आं इखौ डाइरेक्ट रिप्लाइ हरगोन माबायावनो कमेन्ट्सआवनो इदि बुङा आङो जायखिजाया आङो दाख्लैयो बिजिमोन नालाय रावनिखौबो रिप्लाइ हरनो हायाखैमोन अके दा दोनथ'नोसै कमेन्ट्सआ जोब्बाय टाइमाबो जाबाय हर जानोसै दा दोनथ'नोसै ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय कमेन्ट्स खालामहरबानो जाबाय रागा जोंनायखौ गाज्रि मोननाङा स्पेसियेलि आगैमोन जायफोरा आंनि वेल विचार्स माने मोजां मोनो आंखौ ओरैनोथ' बांसिन मोजां मोनो अके बिदिब्ला दोनथ'बाय लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम गोजोननाय था माबाखौसो बावलायलांबाय अके बिदिब्ला दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोननाय था ओमफ्राय आब' सनाखौ मोनबाय दा बाय बाय